खुलुमबाय आंनि मुङा रिमा नार्जारि आंनि फिसायनि मुङा सनजय नार्जारि आं उन्दैनिफ्रायनो थोरसि लथा सुनानै मालाय जायगायाव फिसाखौ फोरोंबोगासिनोमोन फिसाया दिनै फरायै फरायै NIT शिलंआव मोनबायमोन कम्पिउटार साइन्सआव बिनि थाखाय आं फैसानि एसे आंखाल जादों आंखाल जानायाव आं हाग्रामा महिलारि रिसार्चसिम अनसुंथाइ बिहरो हाग्रामा सारआ आंनि अनसुंथाइखौ एसे सहाय होयोबा आं गोजोननाय मोनगौमोन नाथाय फिसायाबो आंना मालाय जायगायाव कम्पानियावसो मावो बिनि थाखायनो आं फिसाखौ फोरोंनायाव जेंना फैबाय बे जेंनाखौ सुस्राङोमोनबा आं गोजोननाय थागौमोन नाथाय दा आंहा बे फिसाखौ फोरोंनो जेबो राहा गैया राहा गैयिनि थाखायनो आं हाग्रामा महिलारि सारनिसिम खावलायनाय थाबाय मा नाम नोंनि फिसालानि आंनि फिसानि नामा मुलुग नार्जारि गामिया आंना उत्तर पाटगाव सेरमांगायाव आंनि न'आ सेरमांगानि सायाव थायो नाथाय हा हु गैया बिनि थाखायनो आं एसे अनसुंथाइ मोनोबा हाग्रामा महिलारि सारनिसिम गोजोननाय थागौमोन लाइजामफोरबो आं आवगायाव होदोंमोन नाथाय एसेबो खबर गैया बिनि थाखायनो आं गोदानहै खावलायफिनो हाग्रामा महिलारि सारनिसिम बे भिडिअनि गेजेरजों आं खावलायो नोंथांमोननि गेजेरजों आं एसे खावलायहरो नाथाय आं दिनै नोंथांमोनखौबो हास्थायनाय थाबाय आरो महिलारि सारनिसिमबो आं आसा खालामो आं मुलुगनि बिबौ आंनि मुङा बिनय नार्जारि गामिया उत्तर पाटगाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट जिल्ला क'क्राझार BTC आसाम ओमफ्राय BCDC पाटगाव दा नैबे मुलुग नार्जारिया आंनिनो फिसौज्ला दा बियो NIT मेघालय NIT कलेजाव एडमिसन लादों दा B.Tech एडमिसन खालामदों दा थाखा फैसा गोबां प्रब्लेम जादों दा बे थाखा फैसानि थाखाय दिनै हाग्रामा सारनिसिम एसे खावलायहरनाय जादों जाहाथे फरायनायाव बे आंनि फिसौलाखौ फोरोंनायाव थाखा फैसा रां मदद होनो थाखाय एसे गुरैयै खावलायहरनाय जादों जाहाथे हाग्रामा सारआ आंनि फिसौलानि फरायनायाव रां मदद होनानै फरायनायखौ जाफुंसार होयो आं बेखौनो खावलायनानै बुंनाय जाबाय फिसाया कम्पानियाव मेघालय एबा शिलंखौ होनसै नामा मेघालयआव कम्पानियाव खामानि मावो बिमायाबो मेघालयआवनो खासियाफोरनाव थोरसि लथा सुनानै हाजिरा मावो दा बे मावनायजोंनो खुनुरुखुमै फोरोंगासिनो दं आरो कलेजावबो एडमिसन खालामनानै होबाय दा फोरोंनायाव थाखा फैसा उसुबिदा जादों बेनिखायनो जाहाथे जोंनि BTC एरियानि चिफ सारनिसिम एसे गुरैयै खावलायहरबाय जाहाथे जोंनि BTCनि चिफ सारआ आंनि फिसौलानि फरायनायाव थाखा फैसा मदद होनानै फरायनायखौ जाफुंसार होयो आं बेखौनो खावलायनानै गोजोननाय थाबाय